बाउन्डारि एक्सटेंशन बे खामानिया सोलिगासिनो दङ बेखौ सानसेयावनो जानाय जिनिस नङा आरो बेखौ जिहेतु जों मोननो लुबैदों सोरबाया होनो बादों दा बेवहाय कनफ्लिक्ट जाहाथे जाया बेखौ नायनानै लासै लासैनो बेखौ मावफुंनो थाखाय आवगायगासिनो दङ आरो रिसेन्टलि 49 भिलेज बे डिक्लेयार जानो थांगासिनो दङ मावफुंनो हादों होननानै हमनानै लादो दिनै बिटिआर एकर्ड होननानै बुंबा मा गामि बारायनाय थ' बियो 41टा गामिखौ अलरेडि सोबाय आं बेखौ सम सम क्लियारिफिकेसन होबोगासिनो दं जे जोंनि डिमान्डेड सानजाहा सनितपुर आरो बिश्वनाथाव दाबि खालामजानाय गामिफोरनि संख्याया 1300सो दङमोन आरो 1300सो गामि दङमोन नाथाय 1300आ एक्सुवेलि 1300 नङा खारन बेफोर साब भिलेज हेमलेट आरो फिसा फिसा थुख्रा थुख्रा गामिखौ लानानैसो 1300 गामिनि अंक खालामनाय जादों दा बेखौ लासैनो मोनसे फर्मुलायाव फरेस्ट भिलेज रेभिनिउ भिलेजाव साबजिउम खालामनानै माखासे फिसा फिसा गामिफोरखौ ज' खालाम गासै 41टासो गामि हाबबाय आरो नै दा 19टा गामिया अलरेडि क्लियार जानानै दं आरो लोगोसेबावनो गासै फ्राय माने 49टा गामि बेनि सायाव प्रसेसा सोलिगासिनो दं थारमाने नेक्स्ट केबिनेटहालागै गासै 68 गामिया गोदानै केबिनेट डिसिसननि थाखाय फैनो गोनां जानानै दङ आरो बिदि जायोबा फ्राय 109 गामिया गोदानै हाबबावनायनि 109 माने मा फिसा फिसा थुख्रा थुख्रा गामिखौ लाजोबनानै बियो 400 to 500 गामि बेबायदि लामा हाबबावनायनि मोनसे लामायाव फैगासिनो दं बे जोबोद गिदिर मोनसे देरहासारनाय आरो दिनै फ्राय बिटिआर सरकारनिफ्राय 1000 किल'मिटारसो लामा बानायबाय बिटिसि ओनसोलाव आरो जों एमएलएफ्रा 7 जन दङ आरो चिफ मिनिस्टारनि अननायाव जोङो बोसोरफ्रोमबो लामा मोनबाय थादों जोंबो थारमाने एमएलएफ्रा बेवहाय 700निफ्राय 800 किल'मिटारसो लामा बानायबाय बिदिखौ नायोबा टटेल 1800 लामा माने ब्लेक टपिं जालांदों आरो माबाथ' दंखायोआनो मा होनो सेन्ड ग्रेभेलिंआथ' दंखायो आरो लोगोसेयैनो फ्राय दा 600सो स्कुल्सफ्रा एलपिनिफ्राय हाई स्कुलसिम रिपेयारिं जाबाय गोदान बिल्डिं जाबाय आरो बिनि अनगायै दिनैहाय थारमाने फ्राय बसुन्धरा आरो एफआरसि माने फरेस्ट राइट एक्टनि आन्दाराव जि हा मोननांगौ बे 1 लाखनि बारा मानसिफ्रा हा पाट्टा मोननो हमदों जल जीवन मिशना फुरा जाफुंगासिनो दं आरो दिनै पिएमएवाइनि आन्दारावबो गोबां माने न' होनाय जाबाय लोगोसेयैनो दा बड'फा सुपार 50 मिशनाव बिनिफ्राय लन्च जानायनि उनावहाय दिनै एसिएस अफिसार बा सोरबा आइएएस अफिसार जानो डक्टर इन्जिनियार जानायनि थाखाय कचिं बेनि गेजेरजों साक्सेस रेटखौबो जों नुनो मोन्दों फारसेथिङै चिराङा बोसोरनै माने मेट्रिकआव आसामनि गेजेराव दिनै टप पजिशनाव हाबोबाय थानो हमदों आरो हायार सेकेन्डारियाव बाक्साया सेकेन्ड पजिशन साइन्सआव फार्स्ट पजिशन क'क्राझाराबो एभारेजलि मोजां आरो उदालगुरियाबो मोजां जाबोगासिनो दङ थ' एजुकेसन सेक्टरनिफ्राय लानानै खालि हेल्थ सेक्टराव जोंहा माखासे मावनो गोनां दंबाय थायो गोबां बिथिङाव एकर्ड इमप्लिमेन्टेसनाबो दिनै जाफुंलांगासिनो दङ आरो माखासे जि सेन्ट्रेल प्रजेक्टनि खोथा स्पेसियेल पेकेज 1500 क्र'र जे जोंनो होनांगौनि खोथा आसाम गभर्नमेन्टआ